खुलुमबाय मोनसे गोनां फोसावनाय नैबेखौनो बयनिसिमबो मिथिहोनाय जायोदि अनित बिबिसिआ फैगौ 1 नभेम्बर 2018 खालार खालिनिफ्राय सानफ्रामबो रादाब फोसावनाय अनित बिबिसि मुङाव खोनानायजों लोगोसे नोंथांमोना बयबो नुनो मोनसिगोन। बेनिखायनो जों बयबो खावलायनाय जायोदि अनित बिबिसिखौ नोंथांमोना दिनैनो साबस्क्राइब खालामदो। गोदान गोदान सानफ्रोमबोनि रादाबखौ 1 नभेम्बर खालारनिफ्राय बयबो नुनो हानायनि थाखाय जोंनि आरज नोंथांमोना जोंखौ बयबो हेफाजाब खालामदो। गोजोन्थों अनित बिबिसि।